बे गेवलां मेलखौ सामलायनाय मानगोनां आफादगिरि बिदागिरि सिनद ब्रह्म बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायहरबाय। आखाइखौ मा बरायहरयो? नैबे बोखाथ' बेखौ दे। गोजोननाय थाबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव सिनायथि होगोन दिनैनि बे हाबाफारियाव जोंजों गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां मुस्रि बिश्वनाथ ब्रह्म लोगो फोरोंगिरि डिजिडि एमइ स्कुल दावलिगुरि लोगोसे बारग' गोरायुं लाइमोन सोरां एकाडेमि आरो बिथाङा दा आथिखालाव बनरगाव जौगाखां आफादनि आफादगिरि आरो बिथाङा बनरगाव दख'रा एबसुनिबो बारग' आफादगिरिमोन। मानगोनां सारनिसिम गोजोननाय थाबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय। बे समाव आं सिनायथि होबावगोन जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय आलासि मुस्रि हेमन्त कुमार बरगयारी आफादगिरि बनरगाव दख'रा एबसु मानगोनां बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो। बे समाव आं सिनायथि होगोन जोंजोंनो आलासि महरै हांख्रायनानै लाबोजानाय मुस्रि बिकास मुसाहारि लोगो आफादगिरि बनरगाव दख'रा एबसु बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो। बे समाव आं सिनायथि होगोन जोंनि गामिनिनो आरो अन्थाइबिल बिसिडिसिनि मानगोनां चेयारमेन बुथिराम बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय। बे समाव आं सिनायथि होनो नागिरदों जोंनि 519 नं बानुगाव सिंगागुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिदागिरि अनसुमा नार्जारी बिथांखौबो आं सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो। बे समाव आं सिनायथि होगोन कसुगाव ब्लकनि मावख'गिरि मानगोनां मुस्रि शरद ब्रह्म बिदागिरिखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायदों। बिथांनिसिमबो गोजोननाय थाबाय। आरो आं बे समाव खावलायबावगोन जोंनि बानुगाव गामिनि नेहाथारि बिदागिरि अजय कुमार बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय बिथांखौबो खावलायबाय। गोजोननाय थाबाय। बे समाव नुजाफैनो हानाय गासैबो आलासि आरो रायजो राजानिसिम आंनि सिबिनायखौ जासिहरनानै आलासि सिनायथिनाय हाबाफारिखौ आं एसेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोनथों। बिथांमोनखौबो गसंनो थाखाय खावलायदों हायोबा थाफानो हायोबा मोजांमोन। अनमय कुमार बसुमतारी बरायनो हानाय नंला बिनि थाखाय खेमाहा बिबाय। आर'नाइ लाग्रा खाथियाव था आर'नाइखौ बयखौबो आखाइ खबनानै बरायनो थाखाय खावलायदों। बिथाङा गासै 407 नाम्बार मोनदों। बर' आयदायाव लेखा लाखिनो हादों। पिंकि रानी नार्जारी आखाइ खबनानै बराय अननानै थुलुंगा हो। गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय।
बिथाङा गासै 307 नाम्बार मोनदों 67.83 बर' आयदायाव 85 लेटार मार्क लानानै गोजोननाय थाबाय बिथाङा मोनदोंमोन गासै 392 65.33 जौखोन्दो जिअ'ग्राफि आयदायाव 83 लेटार मार्क लानानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों बस गोजोननाय थाबाय जाबाय जाबाय दे दावलांब्रा ओरैनो हरदे गासिबो नाहरजोब गोगोमै आखाम खमनांगोनाय जाबाय दे गोजोननाय थाबाय बिथाङा 377 62.83 जौखोन्दो मोननानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों जाबाय दे जाबाय जाबाय बिथाङा 352.5 जौखोन्दो मोननो हादों लाइमोन सोरां एकाडेमि बनारगावनिफ्राय जाबाय दे गोजोननाय थाबाय आखाइ खमनांगौरा अननानै गोजोननाय थाबाय दाना जोंहा दङ मिस सन्जिमा बसुमतारी बिफा अजित बसुमतारी बिमा अमला बसुमतारी जाबाय लेखा लानो जाबाय दे गोजोननाय थाबाय बिरागिरि जोंनि बानलु गामिनि नेहाथारि अजय कुमार बसुमतारी बिथांखौ खावलायहरबाय औ दा बिथाङाहाय जोंनि गामियावहाय बिमायं थानानै होफायो दा बिथांनि बिमा बिफा असे गार्जेना सफैनो हायाखै दा जाय न'खराव थागोन बिथांनि गार्जेन बायदि गोजोननाय थाबाय बिथांमोनहा जोंनि फरायनायखौ नाजावनाय थाथों दा जोंनि 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौहाय मान बावनाय मान बिलाइ लोगोसे आर'नाइ